खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो दिनै उफ्रा बिसायख'थि आरो बे उफ्रा बिसायख'थिनि गेजेरावनो सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाबो सोलिगासिनो दं एबा भट होनाय हाबाफारिया जागासिनो दं। बे भट होनाय हाबाफारियावनो बिपिएफनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ टिंकुबारि गुदि फरायसालियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय आरो बे बेसेन गोसा भट होनायनि गेजेरजोंनो बिथाङा 100% देरहानायखौ आसा एबा मिजिं खालामनायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे दिनैनि बे उफ्रा बिसायख'थियाव जा भट होनायनि सान्थौ एबा भट होनायनि मोन्थाय बे भट होनाय मोन्थायखौ रायजो राजानो उदां हगारनानै होनांगौ, बेयाव जेबो बेले बेजे खालामनाङा एबा दिनैनि सानाव रावखौबो नारा नाथाय एबा बेफोरबायदि जाथाय एबा जाय जाथाया खालामथावा एबा खालामजाथावा दिनैनि सानाव बैफोरबायदि खालामनो नाङा होननानै खावलायदों बिपिएफनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा। आरो बे सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा रायजो राजानो दिनैनि सानखौ एबा भट होनाय मोन्थायखौ उदाङै फ्रियै हगारना होनांगौ होननानै खावलायो सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला गावनि बेसेन गोसा भट होखांनायनि उनाव सुद्द कुमार बसुमतारी थामहिनबा बिपिएफनि बिजाथि सुद्द कुमार बसुमतारी बिथाङा माबायदि दिनैनि सानखौ बाथ्रा एबा दिनैनि सानखौ लानानै बाथ्रा बुङो जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। एक्चुअली आं बिराद मोजां मोनदों दिनै गावनि थाखायनो गाव भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों। माबायदि आसा फारिदों सार? आसायाथ' थिगैनो दङ। आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव, खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा। बेयो केम्पेइनबो नङा, जास्ट काइन्ड अफ मेसेज। 23 तारिखसिम नेनांगोन। 23 तारिखआव काउन्टिंआवनो रिजाल्टखौ मोनगोन। दिनै सानसेनि हाबाफारिफ्रा नोंथांनि हाबाफारि? आं एसे सेन्टार गिदिंगोन दिनै, जेसेबां हायो गिदिंगोन आं। रायजो राजाफोरखौ खावलायगोन सार? खावलायनायाथ' मोनसेल', दा दिनैनि दिनाव जिथु संबिधानाव जिथु प्रभिजन दङ, बयबो गावनि माने भटार राइट्स बेखौ एक्सारसाइज खालामथों, बयबो ओंखारथों, गावनि बिबेक भट गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो। बेहाय खुनु फर्स गैया। आं रावखौबो फर्स खालाया। रायजोफ्रा बुजिगौ, रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ। गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन। आं बेखौ आबान खालायदों। नोंथांनि फेमिलियाव फैगोन, दा दसे उनाव फैगोन।